Hello लोगोफोर welcome to my channel Boro Mixer. दिनैनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट आरो नोंथांमोननि थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ आं बानायनो सुबिदा मोनदों। लंकाव थानानै राबन जानाय बायदि जुदि आंबो जायोब्ला बेनिख्रुइ आरो गाज्रिसिन खामानि बे बुहुमाव थानाय नंलिया। खोथाया जाहैबाय आंनि बे चेनेला फाइनाली मनेटाइज जाबाय आरो 4,000 साबस्क्राइबारखौ बारनो हाबाय। थारैनो जोबोद खुसि मानोना जों उन्दै बेबायदि चेनेलफोरनि थाखाय 4,000 साबस्क्राइबारा जोबोद गोग्गाथावना। बेफोर गासिबो जे साबस्क्राइबार जे मनेटाइज बेफोर गासिबो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि हेफाजाबनि थाखायसो बेखिनिखौ मोननो हादों। आरो नोंथांमोनखौ मा रावजों साबायखर बावगोन आं गावनो हमस' हायाखै। जियानो जायाथों मानो दिनै खनसेयावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो बेबायदिनो नोंथांमोनखौ खावलायखायो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जेब्लायबो अनसायगोन जेब्लायबो नायगोन होननानै आं मिजिंथिबाय। आंबो जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअखौ नोंथांमोननो होनो नाजागोन। आरो जुदि नोंथाङा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथाङा साबस्क्राइबखौ जुदि बुजि मोनाब्ला बे आंनि भिडिअनि गाहायाव थानाय साबस्क्राइब गोजा कालारनि जुदि साबस्क्राइब लिरनाय दङ बेखौ क्लिक खालामबानो जागोन। आरो नैथियाव बेखौनो खावलायो जायफोर गोदान इउटुब सालायगासिनो माने गोदान इउटुब खुलिदों बिथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जेब्लायबो धैर्य थानांगोन। धैर्यनि गेजेरजों नोंथांमोना इउटुबखौ सालायनांगोन आरो जानला मानला भिडिअखौ आपल'ड खालामालासिनो जेसेबां हायो एसेबां गावनि निजा कन्टेन्टनि भिडिअखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो नाजा। गुबुन फिल्मफोरनि कमेडि बा गुबुन एलबामफोरनि सर्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो नाजा। नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां गावनि कन्टेन्टनि भिडिअखौ आपल'ड खालामनो नाजा। जेसेबां हायो एसेबां जुदि आरो फेस टु फेस केमेरानि गेजेरजों जुदि बाथ्राखौ बुंनो हायोब्ला नोंथांमोननि चेनेलाबो थाबैनो मनेटाइज जायो। आंनि बे चेनेला मनेटाइज जानो अनलि 7 days नांदोंमोन आरो 7 daysनि गेजेरावनो बे आंनि चेनेला मनेटाइज जादोंमोन। आरो धैर्यनि खोथाया जाहैबाय जोंनि बे भिडिअसफोराव गोबां खायफा सुबुंफोरा गाज्रि कमेन्ट हरो नायथावजायै कमेन्टफोरखौबो जों नुनो मोनो। स' बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नोंथांमोना जुदि चेनेल खुलिदोंब्ला बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नोंथांमोना सैज' खालामनो हानांगोन अब्ला सासे इउटुबार्स महरै नोंथांमोना गनायजागोन। आरो जोबथियाव बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोना मोसानाय बा मुसुरनाय बा सोरनिबा स्टेज पारफरमेन्स बेफोरबायदिखौ बांद्राय होआलाबासिनो नोंथांमोना गावनि जि टेलेन्ट बेखौ टेलेन्टखौ दिन्थिनो नाजा। जेसेबां हायो एसेबां गावनि कन्टेन्टखौ होनो नाजा। आरो सोरबाफोर आं बेखौनो खावलायनो जोंनि बांसिन सुबुङानो जोंनि बांसिन बर' सुबुंफोरा गोबाङानो बाइक दङ। बे बाइकफोरखौ नोंथांमोना ओरैनो थाव सोनानै फैसाफोरखौ बेकार खालामनाङा। नोंथांमोना हायोब्ला एक्सन केमेराफोरखौ बायना ला आरो एक्सन केमेरा लानानै नोंथांमोनाथ' गोबाङानो हाजो बा पाहार गुबुन जायगा नायथाव जायगाफोराव ट्रेभेल खालामखायो। बेफोरबायदि जायगायाव थांनानै नोंथांमोना जेन ब्लगिं खालामोब्ला बाइकनि गेजेरजों नोंथांमोननि बे जि थावनि खरसाबो नोंथांमोना ओंखारलांगोन आरो नोंथांमोनाबो बेनिफिट जागोन आरो जोंनि गेजेरावबो जोंबो मिथियै जायगाखौ मिथिनो मोनगोन नोंथांमोननिफ्राय बेखौनो खावलायबाय। आरो जोबनायाव बयखौबो आरो फिन खनसेबाव आंनिफ्राय गावनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावबाय। बेबायदिनो आंखौ जेब्लायबो अनसायगोन आरो आंनि भिडिअखौ जेब्लायबो नायगोनखौ आं मिजिंथिबाय। आंबो जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअखौ नोंथांमोना होनो नाजागोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालाम आरो आंनि बे भिडिअखौ जुदि मोजां मोनबा लाइक खालाम आरो माबाफोर बुंनांगौ दंब्ला माबाफोर कुइसन सोंनो गोनां दङब्ला आंनि बे गाहायाव कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। थ' दिनैनि बे भिडिअआ बेखिनिखौनो बुंनानै दिनै बे भिडिअखौ जोबबाय।